भारतनिफ्राय तुर्कीनि कम्पानिफोरखौ होरनगासिनो दङ। राइजोफोर, थांनाय पाकिस्तान आरो हिन्दुस्ताननि दावहायावहाय नोंथांमोना तुर्कीखौ पाकिस्तानजों अपेन फैनानैहाय सापर्ट होनायखौ नुनो मोन्दों। दा बेखौथ' भारतआबो माब्लाबाबो बावनाय नङा आरो नागारनायबो नङा। दा राइजोफोर, तुर्कीजोंहाय भारतआ माबायदि एगेन्स्ट लादों आरो माबायदि एक्सन लाखो, बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों स्पस्त' जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो गासैबो बाथ्राखौ बुजिजोबगोन। थ' तुर्कीनि सायावहाय भारतआ मोनसेनि उनाव मोनसे नायबिजिरखांनायनि उनाव तुर्कीया फुरा नारभास जाबाय। दिनै गाबोन भारत आरो तुर्कीनि गेजेराव आवगायबाय थानाय काहानिया बेबायदि थासारियाव थाहैबाय, भारतनिफ्राय तुर्कीनि कम्पानिफोरखौ होरनगासिनो दङ। थ' तुर्कीनि कम्पानिफोरा भारतनिफ्राय सि थफ्ला जुनां खारनायनि अनगायै उल्था भारतखौसो केस खालामनो रेडि खालामगासिनो। औ लोगोफोर, इन्डियान एयारपर्टआव ग्राउन्ड हेन्डेलिं खामानि मावग्राफोरा सेलेबि एभियेसन सिकिउरिटि क्लियारेन्सखौ केन्सेल खालामनानै भारतआ बिसोरखौ थांफिननो आदेश होबाय आरो भारतआ बिनि जायगायाव गावनि कम्पानिखौ इस्टाब्लिश खालामबाय। सानसेयावनो तुर्कीनि सेलेब एभियेसना खमैबो 200 मिलियन डलार खोमाना लानो गोनां जाबाय आरो बे कम्पानिया इन्डियान हाइकर्टनिफ्राय मुभ जाखाबाय। नाथाय तुर्कीया जेसेबां गोबां गोरोन्थि खालामदों जोंनि थाखाय, एसेबां गोबां खैफोदखौबो फसंना लादों। मानो होनोब्ला तुर्कीखौ भारतनि बिरुदि नुनाय लगे लगे एक्सपर्टारफोरा मार्बलनि एक्सपर्टखौबो बन्द खालामबाय। थ' बिनिखायनो भारतआ तुर्कीखौ सिखायनो थाखाय आर्मेनियानो हाथियार साप्लाय होनो थांगासिनो। थद बिदिब्ला जोङो बे डेभेलपमेन्टखौ बुजिनायजों लोगोसे बैफोर बाथ्राखौबो जोङो बुजिनो नाजादिनि, जाय काहानिया तुर्की आरो भारतनि गेजेराव जादों, बे काहानिया बेसेबां लेभेलसिम सहैखो। नाथाय गाहाय आयदायाव आवगायलांनायनि सिगां सिगां तुर्कीखौ भारतआ मोनसेनि उनाव मोनसे झाटका होगासिनो दङ। बिनि थाखाय नोंथाङा मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो, चेनेलाव गोदानैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय। मानो होनोब्ला बियो नोंनि थाखाय एक सेकेन्डनिल' खामानि, नाथाय बियो आंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे मदद जायो। थांनाय समफोराव तुर्कीया डाइरेक्ट पाकिस्तानखौ थांनानै खुला खुलि सापर्ट खालामखांनायनि उनाव भारतआ डिप्ल'मेटिक आइडियाजों तुर्कीखौ आघात होनो आवगायगासिनो। मानो होनोब्ला भारतनि साइडनिफ्राय तुर्कीनि सायाव मोनसेनि उनाव मोनसे नायबिजिरगासिनो दं, जायनि थाखाय बेखौ बुजिनायाव लाबोनो हायो आरो बेखौ भारतनि हेंथा गसंनायनि थाखाय ओरैबायदि खालामगोन, सिमाङावबो तुर्कीया फैबाय थानाय समफोरावहाय भारतनि हेंथायै गसंनो दानाजाथों। नाथाय आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो बुंबोबाय थादों, जों गासैबो आरो गासै दुनियाबो मिथिगौ बे बाथ्राखौ, तुर्कीया पाकिस्तानखौ सापर्ट खालामना गोरोन्थि मावबाय। मानो होनोब्ला भारतआ उग्रपन्थिनि एगेन्स्टआवसो आगान होदोंमोन। अब्लाबो नायदो, तुर्कीयावथ' जोंनिफ्राय डाइरेक्ट स्ट्राइकथ' खालामनो हाया, मानो होनोब्ला बेजों समादान ओंखारनाय नङा। नाथाय बिनि सोलायै बेयाव गिदिर मोनसे जुद्ध जागोन, जायहा गेदेर खहा खालामनायनि खारन जानो हागौ। बिनिखायनो तुर्कीयाव मिसाइलजों हामला खालामनायनि अनगायै ओरैबायदि डिप्ल'मेटिक हामलासो खालामगोन आरो भारतआ ओरैबायदि डिप्ल'मेटिक हामला तुर्कीनि सायाव खालामगासिनो, लासै लासैनो आर्थिक अबस्थाया गाज्रि जालांगासिनो आरो तुर्कीखौ भारतनिफ्राय ओरैबायदि आर्थिक झाटका होबाय, बेखौ भारतनि टुरिस्टनि गेजेरजों आरो इन्डियान गभार्नमेन्टनि गेजेरजों होनाय जाबाय। जेराव बिनि माखासे दिन सिगां भारतनि नयथा एयारपर्टआव ग्राउन्ड हेन्डेलिंनि खामानि मावग्राफोर तुर्कीनि सेलेबि एभियेसननि सिकिउरिटि क्लियारेन्सखौ केन्सेल खालामनाय जाबाय। बिनि उनाव तुर्कीनि बे कम्पानिया भारतनि नयथा एयारपर्टनिफ्राय ओंखारनानै थानो गोनां जाबाय, जायनि थाखाय बै एयारपर्टफोराव भारत एबा तुर्कीनि अनगायै दस्रा देशनि एभियेसन कम्पानिफोरा गाहायाव गुबुन गुबुन बुस्थु लाखिनायनि खामानि मावग्राफोरा बिसोरो खामानि गारनानै थांनो गोनां जाबाय। तुर्कीनि सेलेबि कम्पानियाव जेसेबां इन्डियान कर्मसारिफोर दं, बिसोरखौ खामानियाव लाखिफिननाय जागोन, नाथाय बिसोरखौ तुर्कीनि कम्पानिनि गेजेरजों नङा, बरंस भारतनि बाखि कम्पानियावहाय शिफ्ट खालामनाय जादों। मुम्बाइ एयारपर्टसिमहालागै इन्ड' थाइ एयारपर्ट सार्भिसेसखौ उरां जाहाजनि गाहायाव लाखिग्रा खामानियाव दोनबाय आरो तुर्कीनि कम्पानिखौ होखारखांनायनि उनाव बेफोर खामानिया ओरैबायदि गोख्रै जाबाय। सेलेबि एभियेसनाव जाय हल्डारफ्रा फैसा लागायदोंमोन, बिसोरो ओरैबायदि गोख्रै फैसा बख'नो सुरु खालामबाय। 20% गोग्लैनाय फिथाइखौ नुनानै भारतजों जानगारलायनायखौ नुनायजों लोगोसे बे कम्पानिया सानसेयावनो 200 मिलियन डलार खोमानानै लाबाय। आरो साननो गोनां बाथ्राया बे, जाय कम्पानिया भारतजों कौटि कौटि थाखा खामायदोंमोन, बिदियावहाय तुर्कीयाथ' फाग्ला जानांखागोन। बेफोरनि दुखुआवनो कम्पानिया भारतनि एगेन्स्टआवहाय केस होनो ओंखारबोदों। सेलेबिया दिल्ली हाइकर्टनि दरजाखौहाय सौफैबाय थादोंमोन, मानो होनोब्ला बेहा अखानायैनो फाइनाल हियारिंमोन, जेब्ला सोंथिया भारतनि नेसनेल सिकिउरिटिनियाव। थ' बे कम्पानिया बस्थायाव थफ्ला थफ्लि जुनानै थांनो गोनां जाथारगोन, जेसेबांखि गाब्राया मानो। तुर्कीखौ आर्थिक अबस्थायाव खहा खालामनायखौ नुनायनि उनाव बेबायदि जाबाय जे भारतआव जेसेबांनाखि दङ तुर्कीनि हेंथायै खौसे जाबाय, जेराव तुर्कीजों लोगो लोगो आजारबेजानखौबो एरख'ना गारहरनो थाखाय इन्डियाननिफ्राय दासिमाव 15,000 बुकिंखौ केन्सेल खालामबाय। आरो नों बेबायदि रिपर्टखौ नायोब्ला मेलेमानो मावग्लुंबावगोन हारसिंनो। इन्डियानि वेडिं टुरिस्टआ, यानि हाबा खालामनो गोजानाव थाङो, बिसोर थाङैनि जाहोनाव दा तुर्कीयाव सिदा सिदि 90 मिलियन डलार खहा जानानै दङ। आरोबाव खहा जानो एमाउन्ट गिदिर दंबावो। बिनि आन्दाजखौ बेबायदि बाथ्रायाव हमनो हायो, बे तुर्कीनि गेदेर इक'नमिक टुरिस्टखौ मोनसे झाटकायावनो थाबथाहोनो हायो। आरो बेल' नङा, तुर्कीया दासिमबो गाज्रि बेफार खालामनायखौ नागाराखै। जेब्ला सुरुआव भारतनि बेफारिफोरा गावसिनि लेभेलाव धर्ना होनानै तुर्कीनिफ्राय माखासे फिथाइफोर फैनायनि इनपुटखौहाय फुरा बेन खालामनाय जाबाय। बेबो मोनसे मार्बल आरो टाइल्सनि प्रडिउस आरो एक्सपर्ट खालामग्राया राजस्थाननि उदयपुराव जे मार्बल एस'सिएशन दं, बिसोरो तुर्कीजों गावसिनि बेफारिखौ फुरा क्ल'ज खालामबाय। आङो नोंथांनो फोरमायनो सानोदि राजस्थाननि उदयपुरखौ सारा दुनियावनो मार्बलनि जायगा होनना मोनथिगौ। गोबां बेफारिफ्रा तुर्कीनिफ्राय गोबां बेसेननि मार्बल एबा टाइल्सफोरखौ बायोमोन। दा बिसोर गासिबो देशखौ नोजोर लाखिनानै तुर्कीनिफ्राय मार्बल टाइल्स बायनायखौ बन्द खालामबाय। जुदि साननानै नायोब्ला उदयपुरावनो भारतनि बयनिख्रुइ बांसिन मार्बल मोनग्रा जायगामोन, जेराव बेनिफ्रायनो देश आरो बिदेशावहाय मार्बल फानहरनाय जायोमोन, जेरै आमेरिका, दुबाइ, इउर'प, बैफोर देशफोराव गेदेर लेभेलनि मार्बल फानहरनाय जायोमोन। आरो अभारअल भारतनि मार्बलनि प्रडिउसिं कम्पानिफोरा मिलियन डलारनि बोसोरफ्रोमबो मार्बलनि एक्सपर्ट खालामोमोन। बिनिखायनो भारतनि इन्डास्ट्रिफोरा बिराद गोजौ लेभेलाव अपारेट खालामो। नाथाय बेवहाय बेबायदि जायो, भारतनि मार्बल एस'सिएशननि गेजेरजों मोनसे बिराद गिदिर लेभेलनि मार्बलखौ एक्सपर्ट खालामनाय जायो, नाथाय माखासे बिसेस गोनांथिनि थाखाय तुर्कीनिफ्राय बिहरनाय जायो, जेराव भारतआव इनपुट जानो गोनां गासै मार्बलाव 70% हिस्साया हारसिं तुर्कीनिनो जायोमोन, जायनि भेलुएसना बोसोराव 200 मिलियन डलारनिबो बारहैयो। बिनिखायनो दा बांसिन बेफारिफ्रानो भारतआव बानायनाय मार्बल आरो गुबुन देशाव इनपुट जानायखौ ध्यान खालामगासिनो, मानो होनोब्ला तुर्कीनि 200 मिलियन डलार झाटकाखौ बिनिफ्रायबो नुहुरनो मोनो। खालि उदयपुराल' नङा, जुदि गासै मार्बल एस'सिएशना तुर्कीजों बेफारखौ गारोब्ला अब्ला दुनियायाव गोरायैनो मेसेज होनो हागोन। थ' भारत सरकारा हारसिङैनो नङा, गासैबो भारतनि नागरिकफ्रा सरकारजों लोगोसे दं। जुदि जों तुर्कीजों बेफारखौ बन्द खालामोब्ला थ' बेयाव भारतनिनो लाब जागोन, मानो होनोब्ला भारतनि मार्बलनि डिमान्डआ गावनो निजे बारायलांगोन, जेरै भारतनि फैसाया बिदेशाव थांनायनिफ्राय बासायगोन। बेयावनो नुनो मोनो जे भारतनि हेंथायैहाय सोरबा जुदि गसङोब्ला खौसेयैनो भारतआ बिनि फिननायखौ होयो होननानै। बिसिमावबो जोङो थांनाय समफोराव नुनो मोनदों जे जेएनइउ आरो जामिया बायदि इउनिभारसिटिया तुर्कीजों लोगोसे गावसिनि गोरोबथाखौ सिफायदों। आरो जोङो बेबायदिखौ नुनो मोनबावो जे लाभलि प्रफेसनेल इउनिभारसिटिखौ बिसोरबो मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिंखौ केन्सेल खालामदों। आरो बेजों लोगोसेनो लाभलि प्रफेसनेल इउनिभारसिटिया गिबि प्राइभेट इउनिभारसिटि जादों, जायहा मोनसे झाटकायावनो तुर्की आरो आजारबेजानजों एमअएखौ केन्सेल खालामदों। रायजो राजा नोंथांमोना नैबे काहानियावहाय तुर्की आरो भारतनि गेजेराव जे जादों, बेखौ खोनाबोनानै नोंथाङा गोसोआवहाय माबायदि नांखो? जुदि तुर्कीखौहाय भारतआ बेसिमहालागै एटाक खालामनायानो थोजासेब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्लानो जाबाय। आङो बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदों। Thank you, Jay Hind.